दै बानाया मैयानिख्रुइ रासिन जाबावबाय आं नोंथांमोननो ससेबाबो देखायलांसै दायो नायदो हालोदा माबायदि जाखो दायो गारिखौ बेलेगाव लांथ'सिगोन दै लोमैयाव थफ्ला थफ्लि बोनखानांसिगोन राङाया देरनानै ओरैबायदि गाज्रि जाबायना देरबोदों आरो देरबोदों नै न'आव हाबथारसिगोन दा सोरनाव लांगोन गारिखौ नै बैथिंजायहाय माबा बायदि जालायबाय माथो नै मा होनगोनलाय बिदिखौ सागर बायदि जागुलायबाय जोंहाथ' खारबाय नामा रुफुल नोंस्राबो हा खारबाय ने बबेथिं नारलांखो गारिखौलाय आं बिराद दिगदार मोनदों राङानि दै बायफ्लङाबा जोंना बिदि जानाय नङामोन हनै जि गोथौ गोथौ जाबाय नायदो जोंहानि सिलाया माबायदि जाखो सागरसो जाबाय नै आं गांनैसो जि जोम दख'ना आरो गथ'नि गस्ला पेन बेफोरखौ बेगाव सोना लाखानोसै खारनो थाखाय ओंखाम जाखानांसिगोन खारनो ओंखाम जाखानांसिगोन बे हले दिनै न'आ लोमखासिगोन जोंना हाबखागोन न'आवल' हाबनाङाहाय लोमबाबो बोथ्रोदनानै लांसिगोन आबैमोना बोरि दं नालाय दायो बोरमाखौ लांखासिगोन आरो खाहैनो मासे बामगोन दैयाव आबैमोनाव दोनहैसिगोन बेखौ बोरमाखौ मालाय आबैमोना दै लोमाना नै आइया बोरमाखौ लांनायनि उनावहाय गावनि जि जोमखौ लाना थांखालायबाय दा नङाबा दैया बांसिन देरबोगासिनो नैबे आइ आफामोननि सामान फिसालाया दायो रोगानानै लांबाय लामाजों थांनो हायासै ओमफ्राय ओंखायनो नैबे बै लामाजों गोथौद्राय जायोना ओंखायनो बिजों थाङासै नैबे मालायनि थास' बारिजोंनो थाबायलांसै आङो बारस'नानै बिथिंहाय एसे बारा दै गैया थौदेसो बिराद दुखुनांथावनि बाथ्रा आयदै खुदुनासो हाबजोब्बाय आयदै दे बबासो दे थाइजौआ गोमोन मोनदां मा जिनिस गोदाव बोखो नै मैला लामाया बिथिंलाय माबायदि जागोन नै बे खनाजों बारस'लांनानै ओइ मोनसेथिं ओंखारलांसै आङो नै नोंसिनिथिंसो बारस'नानै फैबाय आङो नोंसाबो थांजोबखो आयदै माबाय अरजोब्बाय आंखौ सेस मा लामाजों बारस'बोनांखो नै आङो बस्था गैखाया उफाय गैया नोंसिनाबो लोमबाय माथो खारनांसिगोन गासिबो हा आं नोंसिनाव बिदि लोमदों सानाखैमोन नोंसिनिथिं बारस'बोबाय माबा माबि अरजाजोब्बाय आङो खेबखे फाबफा मोनजोब्बाय नै बिथिं एसे थौले बिथिंजाय आं बारस'बोबाय आरो
नै दायो बोरियाव जमा जानानै दं मानसिफ्रा नै बिनि दैखरा गैला थोरोबस्राबाय मा खालामदों अमा गन्द्रा बानायनो नागिरदों अमा गन्द्रा दैखराव गबहैगोन बेहाय नै दैखरखौ नुखाला जानायफोर गोजानाय बिसोरो गासिबो न' लोमजाजोब्बाय सेस नाया थांजोब्बाय बानपानी ओंखारलांनो नागिरलायो थांफालायनो नागिरो माथो नैबे रायजोनि फुख्रियाव उसिनानै सेस दायो उफाय गैया खारनांसिगोन बालापारानिफ्राय हा खारसै खाराबा अबाव थानो दैयानो लोमजोब्बायबा गबोजोब्बाय गैला नाय जि जोम लाखाजोब्बाय जोङो दायो थाबायलांगासिनो आदा मोनाव आदा जानाय दङ बिसिनाव थांगासिनो दायो मालाय हनै लाबोसै होनो बिराद खरा फैखादों दैयाबो ने लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामना हो जायफोरखा खालामाखै